Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय। नै दिनै हैप्पी रंजालि बैसागु गोदान बोसोरनि गासिनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। दायो रंजालि बैसागु बरायनायाव सफैबाय लोगोफोर। ओमफ्राय आदादोन फैफादों आंनो स्कुटियाव अखा ख्रेब ख्रेब हागासिनो दं नालाय। ओमफ्राय अखा सिबोगोन होननानै आं आदादोनो गारियाव फैफाबाय आरोना आदा गिदिरजों। ओमफ्राय दसेनि उनाव आं थांनोसै माने अखा हानायखाय गारि सिङावनो थाथ'लांबाय आदाया थांग्रोबाय आरोना आदाया थांग्रोबाय ओमफ्राय आङो दा सिङावनो दसे दंथ'यो आरोना दसेनि उनाव थांसिगोन आङो स' नोंथांमोना बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आं स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ आंखौ लांफालाया नोङो गोदान बोसोरा सफैलायबाय जि रंजा बे मोसा जि रंजा बे मोसा बैसागु बोथोराव हाबा हुखाफोरखौ साब दोनथ'नानै दुखु दाहाफोरखौ बावगारनानै बैसागु बोथोराव हाबा हुखाफोरखौ साब दोनथ'नानै दुखु दाहाफोरखौ बावगारनानै गोसारनानै रंजानो दे बयबो বড়ো সাহিত্য সভাৰ সন্মানীয় বিষয়ববীয়াসকল অল বড়ো ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ সন্মানীয় বিষয়ববীয়াসকল সভালৈ বিশেষভাৱে আমন্ত্ৰিত अखा सिजोब्बाय मबाइल लांबाबो जेबो जाया दा मोसानायाव र' दानि जाखांना फैबायमोन बिसोरो दानिसो माबा 20 मिनिटल' जादों खोमा ना ओमफ्राय जाबाय जाफिनबायबो गोथाव मोननानै मा उदैयाव जादों बिसोरो नै बर'नि बेदर दं बेखौ जादो नै बर'नि बेदर दं बेखौ अमा बेदर थाब जागासिनो दं बिसोरो गोथाव जागोन ना जायाखै गोथाव जादो दे आंबो जानोसै र' लाबाय थाला आं बिसोरखौ दासो बुजिबाय आं मोननैसिम बाहायनाय मबाइल हेडसेटनि हेरानाय नैबे हिन्जावा मोदोम बिलिर बिलिर माबा माबि नैबे हिन्जावा आथिं आफानाफि माबा माबि सासेया बियो गाननाय जोमनाय सासेया बियो थाखा फैसा मोसानो नागिरदों नैबे हिन्जावा मोदोम बिलिर बिलिर माबा माबि बैबे हिन्जाव रायजो राजाफोर जाय बिथांमोना गिलिर आदारखौ जायाखै जाना लाहैनांसिगौ दान्दिसे समनि उनाव जोङो दिनैनि बे जानाय हाबाफारिखौ फोजोबनाय जासिगोन बेनिखायनो जाय मोसाखावरि उन्दै फंबाय बिनानावमोना ओंखाम जायाखै जाहैनो थाखाय खावलायनाय जाबाय दान्दिसे समनि उनाव जोङो दिनैनि बे ओंखाम संनाय राननायनि हाबाखौ बन्द' खालामनाय जासिगोन जाय बिथांमोना ओंखाम जायाखै ओंखाम जानो खावलायदों दा आङो नन स्टप 10 मिनिटसनि एसे बाराबो जानो हानाय बा खमबो जानाय आं खननोसै गोसोआव जि फैयो बैसागु मेथाइफोर बयखौबो रंजाफानो आरो मोसाफानो आं खावलायबाय दे बयबो रंजा रंजा रंजा
बाय लैयागै नोंनि बे फाफ्लिखौ लायालाय थाइलेण्ड मागुरानो फिसि जाबाय मोखाङाव दै थानाय जाब्रानो फिसि जाबाय स्लिम स्लिम खावलायाव सावनाय बेरबायागै अखाफोर बायदि महरा गोमालांबाय बैजागौ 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 ओहै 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 रंजा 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 सरबारिनि सापेरे सुपेरे सना माइनाव लै आंलाय माला खारसन बावगोन नोंलाय आंनाव गोजोनपुर गामिनि सापेरे सुपेरे सना माइनाव लै नोंलाय माला खारसन बावगोन नोंलाय आंनाव ओहै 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 खारसननो हालायगौमोन हाया लांफैफिनगोन औ हाया दा खारसननो हालायगौमोन दैमानि बालागोरा नावागै ओइ बिबो नांगाव दांनो सना दाउ दंफां सायहा सिङाव हानाय नङा हाया आं थांनो हानाय नङा हानाय नङा हाया आं थांनो हानाय नङा आफादांजों हालेवनो आइ आफांजों ना गुरनो हानाय नङा हाया आं थांनो हानाय नङा मोजां मोननायनि लाइजामखौ मानो हराखै नायबाय थाथाव थाव सावगारिखौ मानो हरा मोजां मोननायनि लाइजामखौ मानो हराखै नायबाय थाथाव थाव सावगारिखौ मानो हरा ओइ बिबो नांगाव दांनो गोनां बाथ्रा दंमोन थैस'ना रायज्लायनि दाउ दंफां सायहा सिङाव सिमेन्ट दैमानि बालागोरा नावा गैजाव दंफां सायहा सिङाव सिमेन्ट दैमानि बालागोरा नावा गैजाव दंफां सायहा सिङाव सोरजों सना दैहुलाना बालें बालें थाबायलांनाया सानसेयाव दैहुलाना बालें बालें थाबायलांनाया जिरि जिरि बोहैलांनाय दैसानि सेराव सोर नों सना सानसेयाव दैहुलाना बालें बालें थाबायलांनाया अह आदा नोंनि महराव गोसो फागोलि अह आदा नोंनि रावाव आं दोदोरबावलि मोसाग्लां मोसाग्लां बागुरुम्बा मोसानोसो गोसो जाबायसै मोसाग्लां मोसाग्लां बागुरुम्बा मोसानोसो गोसो जाबायसै जिरि जिरि बोहैलांनाय दैसानि सेराव सोर नों सना मोजाखांदों अ आदा अनसुला अनसुला गोसो फागोला लिखाबालियाव आगै मेला नायहैनो सिमेन्ट हाथायाव आगै बाजार जाहैनो नोंबो ओंखार फागोलि बेल बथामनि आदा लंपेन्ट गाननानै गेजेस खानानि आदा टफि हमनानै बोजाखांदों अ आदा अनसुला अनसुला गोसो फागोला
जाखांदों अ आदा अनसुला गोसो फागोला आंनिया जाथ'बाय दा बेखिनियावनो मोनसे फोसावनो सानो जेला जोबोद मोजां रोजाबगिरि दंबावो आंनि सागर एरनाय महर जाजोबलांबाय बैसागु रंजा Mari partik masada be rona थांगासिनो आयो मेथाइ जोबना बेहाय होसोबोनायावनो आयो बेस्राफ्रा नै मोसाबावगौमोन ना जोबबाय मोसाबावगौमोन आसा थाबाय र' खनबावगोन र' मोसानो आसा थाबाय बिराद मोसानो गोजोननाय मोनदों बिराद मोजां नुदों ना मानसिफ्रा मा फैसा जाजोब्बायना मोसानांगौसो दे खनबावगोन आरो गोलोमफ्रुलायबाय आं मोसानाय आब'लाय मानो मोसायाखै नों मोसानायखौ नुवाखै आं बयबो मोसाया माथो मानिकपुर गामिनि सेंग्रा सिख्लाखौ बारा नुथाराखै बेवहाय मोसानाय सेंग्राफ्राथ' हनै गसंलाजोबनानै जिरायलाजोबनासो दङ गामियाव जानाय बेवहाय लास्ट मानिकपुर गामिनि सेंग्रा सिख्लाफ्रा जमा जानानै मोसानांगौ आगैलाय सारि माइनाव आं थांनोसै बैसागु मागिनाय लोगोफोरजों आं थांनोसै बैसागु मागिनाय लोगोफोरजों आगैलाय सारि माइनाव आं थांनोसै बैसागु मागिनाय लोगोफोरजों आं थांनोसै बैसागु मागिनाय लोगोफोरजों जोंलाय न'आव थागोन माइनाव बैसागु मागिनायफोरनो माइरं हरनो जोंलाय न'आव थागोन माइनाव बैसागु मागिनायफोरनो माइरं हरनो आगैलाय सारि माइनाव आं थांनोसै बैसागु मागिनाय लोगोफोरजों आं थांनोसै बैसागु मागिनाय लोगोफोरजों थाङा हाया दा आंलाय थाङा हाया दा आंलाय थाया फैसा गैया गारा थाखा गैया गारा न'आव थानानैलाय माखौ हरनो हाया दा न'आव थानानै आं माखौ हरनो आगैलाय सारि माइनाव बै खाथाख'नि दाउदै दैसेयालाय माथो जाखो आगैलाय सारि माइनाव बै थफ्लानिलाय फैसा सारेनाया माथो जाखो जोंलाय न'आव थागोन माइनाव बैसागु मागिनायफोरनो माइरं हरनो घुमै मानिकपुर दुवाराव साइकेल सलायनाय आंनियाव गोजिया थाला आंनियाव गोजिया थाला घुमै मानिकपुर दुवाराव साइकेल सलाय बबे जाहारनि बारनांखो साइ बिरलायनाय भाषा लानाय गोदान थबलायनाय दखना लांगाजों साइ बिरलायनाय भाषा लानाय देनजार बर' सिख्लालै नोंलाय बैसागु बोथोरखौ बरायनो देनजार बर' सिख्लालै नोंलाय
बैसागु बोथोर खौ बरायगोरा बैसागु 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 Thank you so much. बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरबाय लोगोसे रंजालि बैसागु बराय फोरबो 2022 मायथाइनि बरायनाय फोरबोखौ दहायनो फोजोबखादों थेवब्लाबो आं फिन खनसेबाव बयनिसिमबो गोजोननाय बावहरबाय थेंक इउ सो माच जोबजासिम बयबो मदद होलायनायनि थाखाय दामगिरि बिथां आरो मोसागिरि बिथांमोनखौबो स' रोजा रोजा साबायखर थांसै जोंहा लोगोफोर इसिमल'मोन आरोना जोब्बाय दा नै थांगासिनो दङ बिराद मेंबाय लोदोदोबो जाबाय नालाय एसे मोसानानै थिगसे मोनबाय थांथ'आ खोनायाखै थांसै आरोना लोगोफोर इसिमल'सै थांसै जोङो स' गाइस बिदिब्ला एसेनोसै भिडिअ'आ